जोङो भारत सरकाराव जोङो संबिधाननि 125 एमेन्डमेन्टनि थाखाय नांगासिनो दङ, जेराव काउन्सिलफ्रा आरोबाव पावार मोनगोन, थोंजोङै माखासे स्किम राङारि अनसुंथाइ एबा मददफोरखौबो मोनगोन केन्द्र सरकारनिफ्राय, आरो बेजों लोगोसे माखासे पावारफोरखौ बेवहाय एड खालामनाय जागोन। दा नंखायनो बे 125 एमेन्डमेन्टखौ सा सानजा भारतनि गासैबो 10टा सिट लोगो नांनानै जों रायलायदों आरो नखर मन्थ्रिखौ लोगो हमनानै फैदों। दा बिथाङा खोथा होदों मास मोनसेनि गेजेरावनो बेनि जि ड्राफ्ट बेखौ तैयार खालामगोन आरो नेक्स्ट सेसनाव बेखौ पास खालामगोन। जोङो भारत सरकाराव जोङो संबिधाननि 125 एमेन्डमेन्टनि थाखाय नांगासिनो दङ, जेराव काउन्सिलफ्रा आरोबाव पावार मोनगोन, थोंजोङै माखासे स्किम राङारि अनसुंथाइ एबा मददफोरखौबो मोनगोन केन्द्र सरकारनिफ्राय, आरो बेजों लोगोसे माखासे पावारफोरखौ बेवहाय एड खालामनाय जागोन। दा नंखायनो बे 125 एमेन्डमेन्टखौ सा सानजा भारतनि गासैबो 10टा सिट लोगो नांनानै जों रायलायदों आरो नखर मन्थ्रिखौ लोगो हमनानै फैदों। दा बिथाङा खोथा होदों मास मोनसेनि गेजेरावनो बेनि जि ड्राफ्ट बेखौ तैयार खालामगोन आरो नेक्स्ट सेसनाव बेखौ पास खालामगोन। जोङो भारत सरकाराव जोङो संबिधाननि 125 एमेन्डमेन्टनि थाखाय नांगासिनो दङ, जेराव काउन्सिलफ्रा आरोबाव पावार मोनगोन, थोंजोङै माखासे स्किम राङारि अनसुंथाइ एबा मददफोरखौबो मोनगोन केन्द्र सरकारनिफ्राय, आरो बेजों लोगोसे माखासे पावारफोरखौ बेवहाय एड खालामनाय जागोन। दा नंखायनो बे 125 एमेन्डमेन्टखौ सा सानजा भारतनि गासैबो 10टा सिट लोगो नांनानै जों रायलायदों आरो नखर मन्थ्रिखौ लोगो हमनानै फैदों। दा बिथाङा खोथा होदों मास मोनसेनि गेजेरावनो बेनि जि ड्राफ्ट बेखौ तैयार खालामगोन आरो नेक्स्ट सेसनाव बेखौ पास खालामगोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।